हाय लोगोफोर, आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबो बरायबाय। आं दिनैनि मोनसे गुसुं भिडिअ लाना फैदों। बयलार लाबोदों आरोना आं दिनै लोगोफोर। दा आं बयलारखौ एवनो नागिरदों। जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आं बयलार जाया बिराद गोबाव जाबायमोन। मार बेदर जानो लुबैखादोंमोन आंनि दिनैसो मोनजाबाय। आयै बेसेबा लुबैनानै जिहय जाखाबायमोन आरो आं लोगोफोरना दिनैसो मोनजासिगोन। ओमफ्राय बेदराबो हारा फैदों एसे हान्थु। भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर। बेखै पियासदो बानलुआबो जि गोसोमखा। बानलु माबा गोथां गोरान राननायमोन आरो ना, ओंखायनोथ' बिदि नुदों। नै बेयो फुलकबिजो आलु ओंख्रि गोदौगासिनो। आइदो बाबादो बेदर जाया नालाय इसोरनि थाखाय एक्सट्रा संनो गोनां जाबाय। नै पियास ओमफ्राय नै दरायजा आलु बेदर। नै साराय गोसोमजों जानोसै आं। आंना साराया दुंबाय लोगोफोर, थाव होनोसै आङो दा। बेदरा एसेल' नालाय थावाबो एसेयानो जायो। पियासखौ एवग्रोना लानोसै, उनावहाय बानलुखौ होनोसै। एसे माबा जाबाथाय बानलुखौ होनांगोन। बानलु होबाय। बेदर सारायाव थांबाय सेनेनो। हालदै होबाय। नैबे संख्रै, जोंहा जेबो मस्ला मस्लि जाया नालाय बेनोसै आरो बानलु सामब्राम गुफुर ओमफ्राय पियास बिनिल'। ओमफ्राय जोंहा एख' मस्ला मस्लि जाया आरोना लोगोफोर, सिम्पोल एख' जाया जोंहा। नाय लोगोफोर, आंनि हालोदा बोरै जाना दङ। गरम मोनजोब्बाय आं बेसेबा। ओमफ्राय माबायदि नुदों आंखौ बुसाव सावनो। खानायबो हवाखै आं न'आव थाबा बिराद देलेनबासो जादों। न'फोराबो गब्लंलाजोब्बाय नै। न'आनो थुथेला थुथेलि गोजा गब्लंजोब्बाय। दा बायदियाव फाङा फुटारनो फानहरबाबो थाइनै जागाबो मोननाय नङा खोमा बे न'खौ। माखा साफा खालामनो नंबायसो। खोबना दोनथ'बाय आं दसे। न'आ नायलाय जोंहानिया। दै होनाय जाबायानो, मोनसे दै एसे। दान्दि दोनग्राया जि मोजां गोदौगासिनो नै। दिनैसो बेदर मोनजासिगोनलै। आलुआ मोनबाय। खोबना होबावनोसै आं दसे। नै खोबग्रायाबो गेग्रेबलायनाय जोंहानिया भाङा फुटा।
บ๊ายบายमोनबाय था wow नै लोगोफोर आंना बेदरा मोनसिगोनानो मा खोमसिथार जाखोब्रा मोनबायानो आंना बेदरा मोनबाय नो वाव टेस्टि नुखाथारदोंना बेसेबा नै ओंखाम जानोसै दानिया इयो बेदर इयो ओंखाम लोनदाव बेसेबा बुरजा लाखादों इयो दा ओंख्रि दै आं जानोसै ओंखाम ओंखाम जानोसै टाइमाव सोरबा मैगं खेबो नामा रावबो खेबाबा लोगोफोर आं खेबो दै बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो बेदर मोनजासिगोन नालाय ओंखाम जाखांबाय जों गोलोमलायबाय गरमथार जाबाय गासिनो गेलेगासिनो ओंखाम जाखांनानै बोरै गेलेगासिनो नाङा नोंनो मबाइल नाङा बाय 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 मा जाखो बालाय रावबो नङा आइया सोरैलाय होनना सोंदों ओंखाम जाखांबाय दिनै भिडिअ बेखिनियानो जोब्बाय बाय बाय